Hey everyone, nोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबा बरायफिनलायबाय। नोंथांमोन दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदों माने आं फोथाराव ओरैनो न'आव थास्लायस्लाय होननानै हाखर जावनो फैदों आरो ना। खदालजोंसो जावगोन, ओमफ्राय ना जानो थाखाय जावगोन। दैज्लांबो मोनबायसिगोन नालाय, बेनिखायनो हाखर जावनोसै। हाखरखौ जावनायनि भिडिअ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लाइक खालामना होबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिदिब्ला नायलांदो सोलौ। बेयाव हाखर जावनोसै आरो ना। एकदमबारे अखा खोमसि जाजोब्बाय। एसे जावखांबाय, बिदि हाबगोन ना गिदिर गिदिरा। बेनिफ्राय बे लामा जाबाय, ओमफ्राय बिदि हाबफैसिगोन। ओमफ्राय नै बिदि एकदम पार्क होजोब्बाय, ओमफ्राय ओरै जुरुबाय। जावखांद्रायाखै, ओमफ्राय जों बाथ्रा जानानै ओमफ्राय बेखौ जावनोसै बार। आंनि भिडिअ इन्टारेस्टेडबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो।
एकदम अखायाबो फ्रां फ्रां जाथारबाय आरो गोसोम जाजोब्बाय नै दानि सान्दुं दुंमोन ओमफ्राय दा अखा गोजा जाजोब्बाय नै अखा गोजा माने गोसोम एबारनि समान जाजोब्बाय ओमफ्राय माबा जाजोब्बाय मोनहैजोब्बाय ओमफ्राय एसे गोथौ जावबोनोसै अखा हाया अखाया खोरोमबायसो थागोन अखा हाया थौलुं थांग्रान थांगासिनो एबार आया थांग्रोनोसैनो ओमफ्राय आं आरो दसे थाबावनोसै जावबोना गालांनोसै Ada pemain tapi mana siang? Yon mana? Oh yon mana? Kau tu nak mana pemain tapi ada lagi dan bukan tapi mana? Bila malam lagi lagi menurut saya. Mungkin di sana tu macam mana? Macam mana? Tahu sih? Ayo pada ayo baik tak macam mana? Okay, akan balik kamu terlihat kembali. Finally, ang daya hakor ke jauh kang marbai, bangdrai gothौ जावाखै. बिदिनो थले जावदों खदालनै जावदों खदालनै से आराय खदाल दु खदाल हाफ बिदि जावदों आरोना ओमफ्राय आं दा न'आव थांसै अखायाबो एकदम हायां हायां जाथारदों एकदम सोगोमसारगासिनो एकदमबारे बिदिथ' हागासिनो दङ नै गुफुर जाजोब्बाय मानसिफोरा सोरबा सोरबा मोखौ लांबोजोब्बाय नै बिसोरबो दानिफ्रायनो लांफैबाय दानि आंजों फैदोंमोन बियो कुवालिटि मोजां नुवाखै बारा दिनै न'आव फैलायबाय खुमब्रा दानलायबाय ओमफ्राय बेखौ ना लकेलाव बुथारदोंमोन दानि बुथार जाबाय बे सिराया संना खानानै बेजोंनो जानोसै दिनै खुमब्राजों दाउजों ना मा होनो साथाम दोनसै बुथार जालायबाय मोनजालायसिगोन दिनै होमबा न' खुमब्रादों नङा दाउ बेदरजों जानो थाखाय खुमब्रा हागासिनो खारै जागोन ना थाव जागोन बारे अखाया खोबफिनलायबाय दाने थबरा सान्दुं दुंदोंमोन दै लुगासिनो गांसै
Đây giống mà cái lệ fwtharao Wrwinw. Ini, hele bayi ini. Gegap lah kami. Tangkipan. Mesmo da significa. लोगोफोरा आं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय आं खाननैसो उनावनो कार्टुन भिडिअ लाबोगासिनो दङ बड'लेण्ड इन्टारटेनमेन्टनि बायदि थ' आंबो एसे ट्राइ खालामनो नागिरदों जायोना जाया आं मिथिला एसे ट्राइ खालामनानै नायनोसै कार्टुन भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय आरो खनसे बुंफिनबावनाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय अब्ला बेखिनियानो भिडिअ बाय बाय